हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आं फुङावमोन नालाय ओरैबायदि गुसु गुसु आरोना दायो आं थांगासिनो दङ एग्जाम हैनो होननानै आरो एग्जामा रङियाव दङ ओमफ्राय बे स्टेशनसिम थांनो होननानै थांबाय थादों आरोना ओरैबायदि गुसु ना लोगोफोर ओमफ्राय नै एग्जाम जोबखांनायनि उनावहाय दाथ' बर' साहित्य सभा जाबाय थादोंमोन नालाय बेवहाय दसे हाबनो होननानै थांबाय आरोना जोंबो ओरैबायदि मानसि आरोना ओरैबायदि मानसि हाबखावनोनो हाया जि थाबायदों आरोना जों लोगोजों जोंनो जाहा दख'नाबो गानना थाङाखै नालाय ओंखायनो लाजिनोबो ओंखारदों आरोना मालाय दख'ना गानै स्राय स्राय देलाय देलाय थांजोबदों जोंहा सानैजों मेंख्लं मेंख्लं होननानै जोङो सानैजों जि लाजि बांसिनबाबो हाबहैबाय आरोना उपाय गैया नायनोथ' लुगैदोंमोन खिन्थु एग्जाम थानायनि थाखायनो जोङो बिदि थांनो हायासै आरोना हायाबाबो एग्जाम होनायखौथ' गारा लोगोफोर ओरैबायदि होखावलाबाय थायो आरोना पास जानो रोङाबाबो ओमफ्राय नै जेखाइ गिदिर खबाइ गिदिर खाथियावहाय दसे फट' लानो होनना थांबाय आरोना ओरैबायदि गिदिर गिदिर नालाय हनै भिडिअफ्राव फट'फ्राव नुबाय थाखादों बेलेगनियाव ओंखायनो जि लानो लुगैनाय आरोना ओंखायनो जोंबो थांबाय फाइनालि ओमफ्राय नै गेटआवहाय लाबाय आरोना बेहाय मेन गेटआवहाय थांबाय जि लाजिदों ओमफ्राय उपाय गैया लाजि बांसिनबाबो मास्कखौनो खुलिखायासै आरोना मास्क खुलियालाबानो लाबाय थाबाय ओमफ्राय नै बिथिंजाय थांलायबाय खांख्राइ नायनो होननानै नै खांख्राइयावबो ओरैबायदि मानसि आरोना मालाय फट' लानो लाइन जादों जोंहाबो जि थांखावलाबायदों गेले गेलेनो ओमफ्राय नै फट' लानो मोनबाय आरोना जोंबो एसे नेनायनि उनावहाय एसे चान्स मोनबाय आरोना लानो थाखाय ओरैबायदि मानसि नालाय लाबाय आरोना मेंख्लं नै खिन्थु मास्कखौ हले खुलिस्रायासै आरोना फार्स्ट टु लास्ट लाबाय आरोना लाबाय थाबाय ओमफ्राय एसे गिदिंनानै फैबाय गोसोआबो एसे गोजोननाय मोनबाय आरोना एसेबां जाबाय थादों नालाय प्रग्रामा ओमफ्राय फैनो मोनाखैमोन नालाय दिनैसो फैनो मोनबाय दसेबाबो ओमफ्राय नै दायो जोङो थांफिनो होननानै फैबाय आरोना लोगोजों जों बे लोगोआबो मास्कखौनो फुखायासै आरोना सानैबो खुस्राखायासै बिदिनो गिदिंबाय थाबाय आरोना ओमफ्राय सनि दायो जोङो थांफिननोसै लोगोफोर एसे गिदिंनानै गोजोननाय मोनबाय ओमफ्राय नै लास्टनि मिटा पानखौनो जालांनोसै होननानै जाबाय